साखरियालफोराबो सब लोगोफोर कमजोरि जालांबाय दे न'सो बनायगोन ना फरायहोगोनसो ना टेक्ससो होगोन मा डेभेलप जादों डलारखौ नायसन बेसेबां गोलैबाय बेमार जाबा ससियेल मिडियाआव बायनानै आंखौ हेल्प खालाम होनना बुङो जोंबोथ' दिनै कमजोरिसो जाबाय साखरि होनो हायाखै गथ'फोरनो लालसि बुस्थु होननानै बै रास्ताजों थांबाथाय सोरबा एकदम नोंखौ सेथारखागोन दे खनानि कारणे होनना बुंबाबो थेवबो गाननोसो थांगोन बियो हिनजाव मोनसेफोरनि कारणे मोननै मोनथामसो लालसि बुस्थु आं बुंनि हेलो लोगोफोर माबोरै दङ देखो ना गाइस देखो ना मेरा बाल देखो ना गाइस देखो ना देखो ना देखो ना गाइस बर' मेरा बाल जानानै पिसिसि कर्स खालामना फैनानै खानाय गैला फुल सेस खालि टाकला लोगोफोर ना सनाखौनो बायनो हायो ना रुपाखौनो बायनो हायो गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगोनो ओरैबायदि गाज्रि खबर मोनदों मा बुंगोन लोगोफोर आइथिं लाना थांबाव इथिं मानसि गैथिं सनानि दाम खोन्था खनानि दामा बारायगोनथ' र' बेंकआव डिमान्ड कास्टमारनि माबा मोनसे बायना हो दिवालियाव बायना हो नों बाय जानुवारियावथ' खमिसिगोन फेब्रुवारियावथ' खमिसिगोन नंदोंना दा जानुवारियाव बेसेबां थांबाय 2 मेयावनो नोङो मालामाल जासिगोन आरे खनानि मार्चनिफ्राय खमिसिगोन मार्च माहिनायालासे 2 लाखनि सायाव थांनोबो हागौ खिन्थु जुदि मार्च कमप्लिट जागोन ना एप्रिलनिफ्राय खनानि दामा 1,12,13,000 फैगोन होमबानिया बायगोन आरो खनानि दामा इमान दाम जादों नों मानो लुगैदों खना बिस्कुटखौनो बायना दोनबाय दे बिस्कुटखौ इमान खनाखौ बायना दोनबाय नोङो खनाखौ बेसेबाङाव बायदो नोङो धरिलक 60,000 बायबाय दिनै 1,20,30,000 थाखा जानायनि उनाव मानसिया बिस्कुटखौ फाननो बायगोन खना बुस्थु एनका लानायनि उनाव फाननो बायो मिथिबाय नोङो बेलेग बाथ्रा हाखौनो बायबाय नोङो हाखौनो बायनानै दोन नोङो खनानि दामावनो 2 लाख थाखायाव नों गामिनि हाखौ खेथि मावनाय हाखौ नों 2 लाख थाखायाव बायना दोन नों 5 बोसोर उनाव बेखौ 5 लाख 6 लाख मोनगोन याथ' खेथि मावना मोनजागोन खनाखौ मोनो नोङो खनाखौ नों न'आव दोननानै बाजाराव थांनायाव टेनसन खनाखौ दोनना फैदो सोरबा सिखावफ्रा लांगोन जों नों खनाखौ नों गाननानै 1.5 लाख थाखानि खना गानना बाजाराव थांबाथाय जानोबो गियो गिस्रोम सोरबा सेगोन सोरबा खाथे फायबानो गिगोन सेना लांगोन जोंना उनाव जोंबो नों हारसिं मबा बाजाराव थांबा जोंबो गिबायागोन मानसिया खनासो गानना थांदो र' माना थब मोनफैयाबा सोरबा मगथायना दोनाखैथ' खनानि कारनेनो इफोर मोनसे खनि मिथिबाय खना बाना जायनि लोगोआव जि जि जानो गोनां जाखागोन जायनि लोगोआव जि जानो गोनां थाया बे जाखाया खमिखाया नै बिजेपि सरकार थाबाथाय बिगदिनो कंग्रेसाबो बिगदिनो बिजेपिया कन्ट्रल खालामगो हायाखैना इकनमिखौ नाय पेट्रलनि दामा बेसेबां जाबाय इन्डिया डेभेलप जादों होननानै बेसेबां मा डेभेलप जादों डलारखौ नायसन बेसेबां गोलैबाय साखरि होनो हायाखै गथ'फोरनो ट्रिटमेन्ट होनो हायाखै फ्रि सोरबा बेमार जाबा ससियेल मिडियाआव बायनानै आंखौ हेल्प खालाम होनना बुङो आरो सरकारा मोजांबा मालायनाव बिनो गोनां मा दरकार दङ सरकारा नायनांगौ बेफोरखौ जोंबोथ' दिनै कमजोरिसो जाबाय साखरियालफोराबो सब लोगोफोर कमजोरि जालांबाय रडनि दामा बारा सिमेन्टनि दामा बारा पेमेन्टनिफ्राय टेक्स होनांगौ न'सो बनायगोन ना फरायहोगोनसो ना टेक्ससो होगोन थ' बेफोरखौ बुंना लाब गैया लोगोफोर हिनजावफोरनिया मा खना बुस्थुआ एकदम बहुत आरो लालसि बुस्थु जिमान जियानो नङा मानो एकदम खना गाननानै बै रास्ताजों थांबाथाय सोरबा एकदम नोंखौ सेथारखागोन दे खनानि कारणे होनना बुंबाबो थेवबो गाननोसो थांगोन बियो माने एनका लालसि बुस्थु माने बुंनाङा आरो हिनजाव मोनसेफोरनि कारणे मोननै मोनथामसो लालसि बुस्थु आं बुंनि एक तो थिंख्लि नुबाथाय खुदैया गनानै थानो हानाय नङा एना सबसे खम दामि गुपसुप नुबा इसोरो एकदम माने बुंनाङा आरो मा अबस्था जायो इसोरनिया सालायनि खुदैया गना टपनो रायलायलायनो हाया थिंख्लि जाना खिथियो माने रायलायलाया बेलेग थिनायनानै गोदनाखौ ओरै हिदो खोबलायनानै गोदना खुदै मन' नायगो नुगोन गोदनाखौ ओरै खोबलायना लागोन थिंख्लि जानाय नुबा आरो गुपसुप नुबा आं इमान बुङो गुपसुप फानग्रा मानसिफोरा टयलेटाव थांनानै आखाइ सुवालासिनो बै आखाइ लेथ्रादोनो होयो होननानै ओरैनो आं थखायो बयबो बेबायदि नङा गुपसुप फानग्रा मानसिफोरा सबबो साफाखौनो खालामो खायफा डिफल्टार मानसि थायो गाज्रि मानसि बेफोरबायदिनि थाखाय गुपसुप दखानिफोरा बदनाम
खायफानि थाखाय खासे खाला मानसिनि थाखाय गासैबो बेबायदि नङा थेवबो आं इखौ थखायो आरो गुपसुप फानग्राफोरा बिराद लेथ्रा आखाइदो होयो दै जानाङा होननानै थेवबो मानिया लुगैनाया थानो हाया आरो बिसोरनि कारणे अमृत आरो बे बुस्थुआ खनायाबो बेबायदिनो बिसोरनि कारणे माने खना नांगौ आरो येल्ल' कालारनि बुस्थु सिखावफोरा इसोरनाव खना दोङो जों खावनो थांनि र' होनना फैबाय एख' मोननाय नङा आं बुंखाबाय हले खालि मोनगोन फैसाबो गैखाया सेभिंआवबो गैया आंनिया लन सन दाननाय थाङो एकाउन्टआनो खालि थाखायो फन पेनि थाखाय ओरैनो 1-2 हाजारसो लायो सोरबा किडनाप खालामनानै सालायनि बेंकनि एकाउन्टनि फैसाखौ ट्रान्सफार खालामना लानि र' होननानै इनि उनाव आंखौ किडनाप खालामनानै बेंक स्टेटमेन्ट नायबा 10 थाखाल' नुबाय सिखाव उल्टा आंनो सोना थांगोन साला मानो लाब गारगोनलाय बिसोरो सिखाव गाबगोन आंनि थाखाय साला फैसा मोनगोन ना लाबोथ' बिसोरो दुखियासो होननानै उल्टा होनासो थांगोन आंनिया बेबायदि अबस्था लोगोफोर थ' बिदिनो आरो